बिराद हेपि आरो दिनै बिराद खुसि आरो माने खुसियानो खुसि आरो बिराद लाजाया आरोना लाथ्र' हायै खुसि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रोनानै थाबाय आरो बुथायथाय महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय फुङावनो नै दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना फिसाला गेदेराबो माने दिनै माने स्कुलाव थांनो हायाखै खर'खौ एसे साराम साराम मोननायनि माने क्लासावनो थाङासै आरोना ओमफ्राय फिसाला गेदेराबो दं ओमफ्राय लोगोसे माने उन्दैयाबोथ' क्लास माबायाव स्कुलाव दोनहैथ'वाखै नालाय लोगोफोर ओमफ्राय दिनै माने खामानि गैया आरोना लोगोफोर एसे बिन्दास बिन्दास आरोना लोगोफोर ओमफ्राय संनाय खावनायावबो माने लेटै संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रांसो आरोना ओमफ्राय थौदोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदि संनाय खावनायाव ग्रोब आरोना दिनैथ' आरो सनिबार जेबो जाया आरोना दिनै सनिबाराव जेबो जाया जा ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननोथ' माने जासो होनलायलांबाय नोंथांमोननोथ' माने खोन्थाबाय थाखायोखाय सनिबार मंगलबारफोराव जा निरामिसानोखा आरो होननानै ओमफ्राय माने आरो खोन्थाबावबाय आरोना लोगोफोर जाय जाय आंनि भिडिअखौ नायो बिथांमोनाथ' मिथिखागोनखा ओमफ्राय नै साराया दुंबाय आरोना लोगोफोर आं नैयावहाय माने कुकारावहाय मा होनो दालि आलु बेनिफ्राय बुट सिटि होना लादो आरोना थाब जानाय बायदि दालि ओमफ्राय आलु बुट सिटि होना लाबाय आरोना लोगोफोर थाबनो जानाय बायदि सिटि होआबाथ' आरो थाब जायोना लोगोफोर ओंखायनो आङो थाबनो जानाय बायदि माने सर्टकाट आरोना सिटि होनानै लाबाय ओमफ्राय ओजाहा सारायाबो दुंबाय आरोना मोनबाय नै लोगोफोर जि गोमो मोनखाबाय आरोना निरामिसखौलाय माथो देखायबाय थानो ओंखायनो मोननायखौनो सिदा सिदि नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर आलुआल' रग' थाबाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय फान्थाव आलु बेनिफ्राय बुट आरोना लोगोफोरनो इबो मोनबाय माबा फुग्लेवलेव नुदों आरोना बेखौ फाजाखौ ओमफ्राय फाजाया मोनबाय आरोना लोगोफोर न'निनो लकेल फान्थाव दंमोन बेखौनो आलुजों बुटजों लाब्रा खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंख्रियाबो मोनबाय थांसै नोंसा फैबाय बाजानफाय मा लाबखोहाय दिखांनो हालायै मनासे मानि लाबबायस' हो मा लाबखो इले माथ' हा आयै मा बुस्थु लाबद' आयु मा बुस्थु लाबखाय बोराया माबा खोन्थायाबो मायाबो नायनायल' होनबाय थाबायहाय मा बुस्थु लाबद' बख'नाय बेखौ प्लास्टिकखौ लांथ'राय खस्थ' जादो वाव मबाइल ना मा आयै लाबमारबाय हे मबाइल सोनो बाबायो हे मबाइल लाबमारदो नै बोराया काट्रासोहाय नोंलाय लाबमारबाय होनबा बापरे मा मबाइल इयो रियेलमि ओमफ्राय दाम खमनि रियेलमि 5G नार्ज' 100 ओमफ्राय मा लाबखौ साथाबो लाबबावद' मैगं थाइगं साथाखौनो खोमाबाय थायोना नोङो साथाखौनो इखौ एसे मोजां बायलायबाय ओमफ्राय आरो खोमालायगोन इखौ जेराव दोनो इयावनो थाबोखायो साथायानो माथो बिलाय मबाइल गोदान बायनायनि मालफुवासो ओमफ्राय लोगोफोर बिराद गोजोनथाव खौरां आरोना बिराद हेपि आं दिनै लोगोफोर मानो होनबाथाय बोराया मबाइल गोदान बायना लाबबाय आरोना लोगोफोरनाय आंखौबो लिंदोंमोन बोराया बाजाराव थांफानोबाथ' मबाइल नायनो ओरै होननानै खिन्थु आङो बाबुनि थाखायनो माने थाङासै आरोना बाबु उन्दैया जा माबा दुस्थुआनो खारथ'वाखै नालाय लोगोफोर ओंखायनो माने गथ' सथ' लानानै बाजारफोराव बेरायहैनो बायोना आख' फाख' मोनलायलाङो ओमफ्राय नै लोगोफोर बोराया आंना मबाइल गोदान लाबबाय आरोना ओमफ्राय मानि फैसाजों लाबदो नोंथांमोननो माने दसे उनाव खोन्थागासिनो दं दै लोगोफोर बिराद हेपि आरो दिनै बिराद खुसि आरो माने खुसियानो खुसि आरो बिराद लाजाया आरोना लाथ्र' हायै खुसि ओमफ्राय नोंथांमोननो माने आनबक्सिं खालामनानै देखायनोसै ओमफ्राय खोन्थालांबाय थानोसै आरो मानि फैसाजों माने मबाइल बायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मबाइलखौहाय आनबक्सिं खालामना देखायनोसै आरोना गासैबो बाथ्राखौ नोंथांमोननो माने शेयार खालामो आरोना ओमफ्राय दिनै माने मबाइल बायनायखौ खालामालासिनो बहाथो थानो हानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्रायो र' खुलिनोबो रोंलायलाङा दै लोगोफोर माबोरै खुलिमोनलायो बाबा हो दिनै इनियावनो खुलियो इयावनो बिदिसो रोंलायलाङाहाय मा मबाइल होनदो नै लोगोफोर रियेलमि ओमफ्राय नार्ज' 100 आरोना लोगोफोर गोदान मबाइल हाय लोगोफोर गोदान माबा नामफोरानो मबाइलनि नामफोरा गोदानथार आरोना लोगोफोर नै जि बरिया आरोना
लोगोफोर ओमफ्राय बे मबाइलखौहाय आङो आंनि नङा बे मबाइला जाबाय बोरायनिसो माने बोरायनो गिफ्ट हिसाबै आङो होनाय जाबाय आरोना आंनि इउटुबनि फैसाजों आरोना लोगोफोर आङो इउटुबनि फैसाखौ माने मोन्दों नोंथांमोननो माने शेयार खालामनो होननानै माने आङो खालामनोनो मोनाखैमोन आरोना लोगोफोर माने इउटुबनि फैसाखौ मोनबाय आरोना आंबो फाइनालि आंबो इउटुबनि फैसाखौ मोनजामारबाय थारैनो ओमफ्राय लोगोफोर नोंसोरनि अननायजों नोंसोरनि माने सापर्टजों माने आंबो इउटुबनि फैसाखौ मोनजामारबाय आरोना लोगोफोर ओरैबायसा खुसिबो मोनदो ओमफ्राय लोगोसेनो माने खायसे मानसिफोरजों माने रायजाबायबो खायसे मानसिफोरजों माने बुंजाबायबो ससियेल मिडियायाव माने ओंखारब्लाथाय माने बुंजानाय होनजानायाथ' थाखायो नङा होमबा लोगोफोर बेफोरखौ माने हजम खालामनानै दिनै आङो फाइनालि आंबो इउटुबनि पेमेन्टखौ माबा फैसाखौ मोनजाबाय आरोना लोगोफोर ओरैबायसा इन्टारेस्ट मोनदों ओमफ्राय मोनजामारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं सानदोंमोनसो आरोना इउटुबावबो जे बेफोरबायसा फैसा मोनो फैसा मोनजायो आं मोननाय नङा खोमा ओरैनो भाबिबाय थायोमोन आरोना ओमफ्राय आङो खमसे खम 15 दिनसो जाबाय दै लोगोफोर फैसा मोनजानाय 15 दिनसो जाबाय अब्लाबो आङो माने भिडिअखौ लाबोनो सोलाबाखैमोन बिदिनो खामानि दामानि मब्लाबा ना गुरनाय मब्लाबा बिदिनो संनाय खावनाय गथ'फोरनि दावराव दावसि आरोना लोगोफोर आख' फाख' ओमफ्राय आं माने भिडिअखौ लाबनो सानब्लाबो माने भिडिअखौनो लाबनो मोनाखैमोन दिनैसो माने लाबनाय जाबाय आरो मबाइल गोदान लाबनायजों लोगोसे नोंथांमोननोबो माने शेयार खालामबाय आरोना लोगोफोर आङो दायो इउटुबनि फैसाजों बोरायनो गिफ्ट हिसाबै माने होदों आंनियाथ' मबाइला दंखायो नालाय दा खालामबाय थानायानो लोगोफोर बेयो जाबाय रेडमि बेसेमोन बाबा रेडमि 13 प्र' गोसोआव गैलायबावा लोगोफोर बे खालामबाय थानाया आंनि जाहैबाय ओमफ्राय नैबे जाबाय बोरायनि आरोना लोगोफोर बेखौ बोराया लाथोंसै बोरायनि मबाइलाबो दंखायोमोन दंनाया अब्लाबो माने एसे माबा जाबाय आरोना बांद्राय माने मोजां नंला जेराव जों मेरावनो माने नांलाजोबो आरोना थुबाबो ओमफ्राय माने बिराद इन्टारेस्ट मोनदों आरोना बोरायाबो इउटुबनि फैसा हाबनानै लोगोसे बे बोराया आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामो लोगोफोर आङो माने थाम्बनेलफोरखौबो माने ओमफ्राय माबाफोरखौबो माने बांद्राय रोङा आरो इडिट खालामनो बांद्राय रोंसारा आङो ओमफ्राय बोरायासो आंखौ हेल्प खालामो ओंखायनो बोरायनि थाखाय माने गिफ्ट रखम होनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्टजों ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो माने मा होनो सिगाङावबो माने आंखौ बिदिनो अनलांबाय थाथों हेल्प खालामबाय थाथों लोगोफोर बेखौनो माने आंबो आसा खालामो आरोना लोगोफोर नोंसोरनि अननायावनो दिनै आङो फैसा मोननायनि लामायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर बिराद इन्टारेस्ट बिराद हेपि ओमफ्राय माने मबाइल गोदानाव मालाया गला लाबोयो लोगोफोर ओमफ्राय नै आंना बोराया माबासो लाबोदों मालपुवासो लाना फैदो आरोना आंनो मालाय माबानि मबाइल गोदाननि गला जाहैयोबा आंनो मालपुवासो होफैबाय नै बोराया मा बुंबावनो आरोना लोगोफोर ओमफ्रायो मबाइलनि दामानो जाहैबाय 14,000 आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बांद्राय दामनिखौ लाबनो होखायाखै मानो होनबाथाय आंहाबो माने इउटुबनि फैसाखौ बांद्राय मोनाखै नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो सिदा नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना आङो इउटुबनि फैसाखौ बेसेबां मोन्दोंमोन ओमफ्राय आङो माने खुला खोन्थानोसै आरोना लोगोफोर जाय माने मिथिनो लुगैगोन आरोना खायसे मिथिनो लुगैयो बेसे मोनखोबा आबौआ बेसे मोनखोबा नानियाबा आगैया बेफोरबायसा आरोना ओमफ्राय आङो गासै इउटुबनि फैसाखौ 11,000नि खम मोनदों आरोना लोगोफोर 11,000नि खम ओमफ्राय 10,000नि बारा आरोना बेखिनि मोन्दोंमोन लोगोफोर ओमफ्राय इसे होदेरनानै लाबोबाय आरोना इसे होदेरनानै लाबोनाय जादों खावसेखौ होदेरना लाबोबाय आरोना लोगोफोर नांनाय समावलाय होखानांगोन नङा होमबा ओमफ्राय खावसेखौ होदेरना लाबोबाय ओमफ्राय खावसेखौ आरो इउटुबनि मोननायजोंनो होबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो मा मोनफाखोथाय चार्जार इफोरलाय थाखागोन मबाइल गोदानाव नङा होमबा लोगोफोर बेखौनो देखायलायबाय होननायसै आरोना चार्जार दङ ओमफ्राय कभारबो दंमोन आरोना कभारखौ सोबाय नै बाबुआ ओमफ्राय पिनबो दङ ओमफ्राय मा दंबावो बाबा एख' गैलाना बेखिनियानो आरोना लोगोफोर मोजां नुदों ना माबायदि नुदों लोगोफोर नै बोरायनि आंनि मबाइल गोदानखौ नै मोजां नुदों ना लोगोफोर नै कालारखौ माबायदि नुदों मानसि गोरा नै उन साइडनि आरो इयो ना ओमफ्राय सिगां साइडनिया नै मोजां नुदों ना लोगोफोर नै इसे माबा लिरदोदो आरोना मबाइला नै बारा बांद्राय रेजें नङा लिरदोदो
बेखिनियानोमोन दे लोगोफोर नुवाखै नोंसा बेवहायनो आङो इउटुबनि फैसाजों मबाइल गंसे होबाय नुवाखै हा इउटुबनि फैसाजों मबाइल गंसे होबाय आं अननानै मार इन्टारेस्ट आरो दा इउटुबनि फैसाजों मबाइल होनायनि गला जालांला हा गला नङा मालफुवासो लाना फैदो नोंसा बेया